हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायनो थाहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। लोगोफोर दिनै आं पार्लाराव थाङाखै आरोना, ओमफ्राय माने जोंना मालिकआ दिनै गुवाहाटियाव थांदों, ओमफ्राय आं थाङासै आरोना। ओमफ्राय माने आं दिनै सान्दुंबो दुंदों नालाय, ओमफ्राय जि आरि सुस्रांनानै लाबाय। ओमफ्राय दायो आङो ओंखामखौबो संखांबाय, ओमफ्राय दुगैनाबो लाबाय। ओमफ्राय जोंहाना आइया ओंख्रिखौ जानग्रोबाय आरोना। दिनै ओंख्रिया बिराद गोथाव आरोना, नोंथांमोननो खोन्थानोसै आं। भिडिअखौ नायलांबाय थादो। थुदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि। ओमफ्राय हासबेन्डआ दिनै आंखौ दोनहैनो मोनिखाय बिराद खुसि आरोना, बिराद मोजां मोनदो। माने मास मोनसेयानो जानोसै बिदि बाइक सालायबाय थानो बायोना बेबो। ओमफ्राय लामायाबो अबेबा मोजां अबेबा गाज्रि बेफोरबायदि। ओमफ्राय दिनै सानसे जिरन मोननायखौ बिराद मोजां मोनलायदो आरोना इयो। ओमफ्राय दायो मानसिया गैया, सकआव थांदो, दा फैगोन। फैयोबाथाय आं नोंथांमोननो भिडिअजों लोगोसे देखायलांबाय थासिगोन। थौदो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना। बियो थास' ओंख्रिसो आरोना लोगोफोर। आबैजो बाबाजो माने बेदर जाया नालाय नाखौनो होसिगोन। इयाव खारै होना होदो आरोना, खारै होना होनायखाय इफोरबायसा जादो। ओमफ्राय नै नाखौ आइया एवगासिनो। सबाय बायदिबो नुदो आरोना, ओमफ्राय सबाय नङा आरोना लोगोफोर, बियो थास'सो, हाग्रानि थास'। दायो आं जाब्रांखौ देनानै लानोसै आरोना। ओमफ्राय बिखौ आङो आबैमोननियाव होआ, जोंनियाव होगोन आरोना। अमा बेदरजों थास' गेब्लेबाय आरोना नै लोगोफोर। दायो नाखौ होनानै लाबाय, ओमफ्राय बेखौ आङो गोदौ होफिनगोन आरोना साफानो गोथावनो। मोजां नुदोंना लोगोफोर? नै आरो आबौनि दावदैयाबो नायाबो बिदि जिखुनु ओंख्रियाव होबाबो आटानै बेफोरबायसा एवनानै होनांगौ आरोना। नाखौ ससे बोखांनानै होनांगौ। दायो आङो थास'आव होनो बेदरखौ एवफ्रामना लानोसै आरोना। बेदरखौ एवफ्रामना लानोसै आरो आं लोगोफोर। उसुङाव संदो थास'खौ, उसुं जागोनखौ। बांखो कई थाइजौ जादोंलै। बांखो कई जासाबबाय दे। ये गोदौ होबाय, नाजों थास' मोनाखैमोन, संफिनबाय। नै अमाया बेखौ दा थास'आव हैनोसै। थास'खौ साबाय, पाक्रा साग्लुंबाय, रोङा इयो जथिया। आं सायासै आरोना लोगोफोर, हासबेन्डखौसो सानो होबाय आङो। मानो होनोबा आंनियाव आथिङाव बेरदेरदोंमोन नालाय, ओमफ्राय आङो गिनानै सादिया आरोना। गोदौबाय। अमाखौ लाबोबाय, होनोसै थास'।
लाथाथार जादोंमोन आरोना लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय आङो दै गुदुं थाखानायखौ एसे होना होबावबाय नै बिथांनो आलु नांथारगौ आरो सावनाय नङाबा एवनाय गावनिखाय लांबायानो नै आं ओंख्रि गोदौबाय आलु सावनाय बा एवनाय बिदि नांथारगौ आरो नायनो जिखुनु ओंख्रिजोंबाबो आलु नङाबा माने जानाय बायदि मोना हाजार बेदरफोर थाबाबो नांथारगौ आलुखौ आइया दहायनो होखादो आरोना ओमफ्राय बेयाव आं जाब्रां देना लादोंमोन ना बेखौ होनोसै एसे फार्स्ट आरोना बिदि हाग्रानि थास'जों अमा बेदर जानाया नङाबाथ' थारुनजोंबो थास' बिबारजोंबो जाखायोमोन ओमफ्राय हाग्रानि थास' बेदरजों फार्स्टनिनो आं मैया माने मुसलपुर टाउनाव नुनायखाय लाबोफादो आरोना गोदौहोथारसै लोगोफोर बेयाव आइया गामसा सोंनो खुन्दुं थुनबाय थादोंमोन आरोना सान्दुंआबो नै ओरैबायदि गोसा दुंदोंमोन आरोना दायो साखिनानै लानोसै आरोना लोगोफोर ओंख्रिखौ जब्बाय आंनिफ्राय बिराद साफा केमेरायाव हरेन मावबो थांबाय मोनबाय नै ओंख्रि संबाय गोथाव गोथाव वाव आलू चलो हो गया मैखुन बारनैसो होगोन सामब्राम दरनै खादो खोमा नै आलु बाथोना दासो साफानो दहाय खोमसिनदोंमोन ओमफ्राय नै दहाय फुंनि ना बाथोन मान्दे भाजा मैथा एसे होनसै मैथालाय थैजानो लायो मोनखाबायानो जाग्रोबाय आसोला मावनाय मानसि ना मावथि मानसि दायो आंबो ओंखामखौ जानानै लानोसै आरोना ओमफ्राय आइ बाबा आबै आबौमोना बाहेरायाव जादों गरमनि थाखायनो ओमफ्राय आं न' सिङावनो जाबाय आरोना हारसिंनो हासबेन्डआथ' दहायनो जाखादों फुङाव जायाना बियो ओंखायनोथ' थाब उखैयो ओंखामखौ दायो आंबो जाबाय थानोसै लोगोफोर आलु बाथोनबो जादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय आलौदो आरोना आंनाव ओमफ्राय सान्दुंबो गोसाखामोन ना ओमफ्राय मार गरम मोनदों आरोना आङो न' सिङाव जानानै गोलोमफ्रुजोबदो आरोना मानसियानो जाखांबाय आरोना आङो ओमफ्राय आलु बाथोन जानानै बिराद आलौदो मार गरम आरोना लोगोफोर दायो आङो ओंखाम जाखांनानै लाबाय ओमफ्राय थोरसि सुनोसै ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ अल फ्रेन्ड्स